बर'नि गिलु बालु मोजां खन्थाइ। खन्थाइया मा नाम? मोनसे आवरायनांगौ ना मोननै आवरायनांगौ? मोननै। मोनसेया जाबाय नोंखौ नेनानै, मोनसेया जाबाय थै गोजा डायरि। औ, हेलौ। गोजोन मोनाबिलि समनि खन्थाइ आवरायनाय जि जथुम, बे जथुमजों लोब्बा लाखिनानै दिनै फाइनाल जि टेस्ट खालामनाय, बे टेस्ट खालामनायाव आंखौ दोंसे बा दोंनै खन्थाइ आवरायनानै होनो थिनदों मानगोनां डक्टर मिहिर कुमार ब्रह्म बिथाङा। दहाय सावरायलायनायनि गेजेरजों बिथाङा आंखौ बुंदों जे खन्थाइखौ नायगिरनानै लानानै फैथारदो। जियानो जाया मानो, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बा खोनासंफैनो बा फाइनाल टेस्टखौ खोनासंनो फैनाय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथां, लोगोसे बेवहाय गोबां सुबुंफोर, गोरों सुबुंफोर दङ, बे सुबुंफोरनिसिमबो आरो आंनि खन्थाइखौ खोनासंनो नेनानै थानाय गासैबो सुबुं नोंथांमोननिसिम बा गेदेमाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिदों। आरो आङो गिबियावनो दोंसे गांसे थै गोजा डायरि, बे खन्थाइखौ आं गोबां आगोलावनो लिरनानै दोनदोंमोन आरो बेखौ मुगानि साखियाव होखांखाबाय। बे खन्थाइखौ आं आवरायनो लादों। गांसे थै गोजा डायरि। थांनाय समाव आंनि डायरिखौ लाना थांफा, फैनाय समावनो बिदिनो आंनि गाराङाव गोसोखां होदोंमोन सोरां आरो अन्नायनि मुस्रि। बिलासि ड्रयिं रुम सिङावनो गोजोनै जिरायना बड'फानि थां आरो थांनानै थानो हो मोन्थोरखौ सिला मेगननि नोजोरजों सिमांनि सुबुंथि सिफायना दुखुनि दोंसे खेंख्रा खेंख्रि लामाजों हान्थिना सार्थनि जोमै आवग्रिनो फोरोंगिरि, बिबुंगोरा आरो रादाबगिरिनि समायना दोंसे लामा थुंगेहोना गोफार गोफार सिजौसुनि मोन्दांथि नोंदि थांफिनगोन दोंसे गोजोननि सुरंगजोंनो। डायरियाव लिरनाय जायाखिसै आरो आंनि खायसे थाखोमानाय हास्थायनाय लैथोनि गुथालाव मोजोमसे अखाफोर, जेराव गोसोखांथाव जाना थागोन नोंनि बिदायनि समाव। आरो आंनि हारि हानि सिङाव अख्रां सान हाबनो थांनाय समाव आंनि थै गोजा डायरिखौबो लाना थांफा। आरो आंनि गोरबो गावफ्लेनाय गुफुर सायखं खाम्फानि एमाव गोग्लैना थागोन आरो मोनसे गोथै सह। जोब्बाय। दानिया मोनसे खन्थाइ जाबाय नोंखौ नेनानै। एसे बियो माने मडार्न टाइप, माने रमान्टिक आरोखि। बे खन्थाइया रमान्टिक खन्थाइ लिरनानै एसे बांसिन मोजां मोनोमोन, अब्लाबो नैबेखौ हरखाबै लानानै फैदों। नोंखौ नेनानै। मोखां बिजाबनि गेजेरजों हरनाय रादाय, गोजोर देरा लुनो हास्थायनायनि सिमां रनसायनानै दिनैबो नोंखौ नेनानै। मिथिगौना, नोंनि थाखाय खानो साननायावनो गलाबनि सुआबो हाबदों। सिरि निजोम समाव दाउ खौऔनि गाराङाव खोनादोंमोन वाट्सएपआव नोंनि गोदै गारां। गोरबोजों बेंना दोनजानाय नोजोर खेवना थाखोमाना नायहरदों, जानो हागौ नोंखौ नुगोन। मोनथिगौना, नोंनि अनगायै दासान्दै सोरगिदिं दुखु आबहावा आंहा, थेवबो लाथिख'आव गोबां खेब दांग्रोमबाय नोंखौ नायगिरना मोनगोन मिजिंथिना। बेखायनो माब्लाबा गोसोआव गोग्लैब्ला नों फै फागुननि सुदेम बार जाना, लांदां अख्राङाव सानैबो बिरना थांना। गुफुर फिरफिला बिरहोना रोजाबनो देरहानायनि मेथाइ। जोब्बाय, गोजोन्थों।